खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनैनिफ्राय सान 7नि थाखाय हारिमु मावबादा बेखेवनाय जाबाय। बे मावबादाखौ बेखेवना होयो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि रानस्राव दैमारिया। मेलखौ सामलायो दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सानसुमा बर'आ। हारिमु मावबादा बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथियो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि जिबनजिउ बसुमतारिया। बे हाबाफारियावनो आलासि महरै नुजाथियो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि गभाराम बर', सुबुं फोनांजाब नेहाथारि निजोमा बर' आरो तामुलपुर जिल्ला इउपिपिएलनि आइजो गांखंनि आफादगिरि नीलिमा बर'आ। सोलोंथाइ जि मावथांखि आरो दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बेन्दोङाव थानाय जे मोन 8 जि दख'रा आफाद, बे लेखायै दिनै दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जि हारिमुवारि जि मावबादा बेखौ नैबे हाबाफारियाव सान 7नि थाखाय लादों बिथांमोना। आङो तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। दिनै बिथांमोना दिनै हारिमुवारि जि मावबादा बिथांमोना दिनै हारिमुवारि जि मावबादा सान 7नि थाखाय लादों। दिनै जोंनि जि दोरोङारि जि हारिमुवारिखौ फोथांना लाखिनायाव दिनै जोङो उन्दै गथ'फोरखौ लानानै जोङो दिनै हारिमुवारि जि मावबादा बिथांमोना लादों। आङो खोब बाथ्रा जि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ आङो रोजा रोजा साबायखर बावदों। दिनै दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि जि खालार बा दिनैनि खालारनिफ्राय जागायनानै फैबाय थानाय 11 एप्रिलसिम मोनसे हाबाफारि लानाय जादों। बेनो जाहैबाय हारिमु मावबादा। बे हारिमु मावबादायाव जोङो दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै खाम दामनाय, सिफुं सुनाय, सेरजा हुनाय बे मोनथाम आयदाखौ लानानै जोङो फोरोंगिरि हांख्रायनानै लाबोनाय जादों। लोगोसे जोंनि लाइमोनफोरखौ बेनि गेजेरजों जोङो फोरोंथाइ होनाय जादों। जोङो बेखौनो बुंनो हायो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थाखाय मोनफ्रोमबो बिथिंखौ नोजोर होनानै खामानि मावलांनायनि बिदिन्थिखौ जों बुंनो हायो। दा बेनिनो मोनसे नोजोर हिसाबै नैबे हारिमु मावबादाया जों सम आरो थासारिखौ नायनानै गुबुन गुबुन हाबाफारि लायो। जाय समाव सोलोंथाइनि गोनांथि जायो बे समाव जोङो सोलोंथाइनि हाबाफारि लायो। बेबायदिनो जाय समाव जोङो गेलेमु बा गुबुन गुबुन बिथिं नि हाबाफारिनि गोनांथि जायो बे समाव जोङो गेलेमुनि बिथिंनि सायाव हाबाफारि लानाय जायो। जायखिजाया दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि थाखाय मोनफ्रोमबो बिथिङावनो खामानि मावबोदों आरो मावबोगासिनो दङ, इयुनावबो मावबाय थागोन। दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो उनफिननानै थायाखै। दख'रा आफाद हिसाबै जोङो जेखिनि जोंनि समाजनि थाखाय जेखिनि खामानि मावनो गोनां जों नाजालांगोन आरो बे मावनायनि गेजेरजों नाजानायनि गेजेरजों जोङो माबा मोनसेबाबो जोङो बिनि गेजेरजों माबा मोनसेबाबो जों लेसन होनो नाजादों। बेनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो हायो फरायसा आफाद हिसाबै जोंहा मावनांगौ बिबाना जोबा आरो जोबनायबो नङा। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिया जेब्लासिम थागोन अरायसम बियो मावलांबाय थागोन, नाजालांबाय थागोन। बेखिनिखौनो आं बुंबाय।